मखिनाव सोंनांगौमोनलै। आं मोजां मोनसे माबा होनो। गोथौ जागोन ब्रा बेला। गोदोनो गोथौखामोनलै बियो जों उन्दै उन्दैबानो। ओमफ्राय मखिनाव सोंबासो जागौमोनलै। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आं दिनै आंनि जोनोम जायगा, आं जेराव जोनोम जादोंमोन, जोंनि धेमाजि ओनसोलनिनो सानजारि नोगोरनि खोलाहा सिङाव समखं होननाय ओनसोलाव, बे जायगायावनो आं जोनोम जादोंमोन। बै नुहुरनायावनो बेयावनो जों दा थांनो नागिरदों। आं 25 बोसोरनि उनाव आंनि जोनोम जानाय जायगाखौ आं नायनो फैफिनदों। दा बेवहाय रावबो थाला, ओरैनो बिथाया दं दाबो, बेनिफ्राय माइबो गायो बैथिंजाय फोथाराव। दा नोंथांमोना नायलांबाय था, आं नोंथांमोननो देखायलांगोन आं बबे जायगायाव जोनोम जायामोन, ओमफ्राय बबाव ना बोनोमोन, बबाव गेलेयोमोन। बेफोराव गासिबो दै दंमोन, नोलोबारि गोजामोन जों उन्दै उन्दै समाव। बेनिफ्राय बिराद दैबाना जायोमोन। जोंनि न'फ्रा माने बैसांमोन। बेनिफ्राय दैज्लां जायोबाथाय मा जायो, जोङो बे जायगाखौ गारनानै जों हाथाइसालियाव थाहैनो गोनां जायोमोन। जों उन्दै उन्दै समाव जोंनि आफामोन आइमोना जोंखौ हाथाइसालियाव लाङोमोन, हाथाइसालियाव उन्दुहैयोमोन। उनाव जेब्ला जों एसे देरो, अब्ला बे जायगाखौ दोननानै बेलेग जायगायाव थांनाय जायो आरोखि। बे दा बे ओनसोलावनो आङो नायनो फैदों। दा नोंथांमोना नायलांबाय था। जाथ'बाय नोंथां, मोजां माबा जागोन ना नोंथां? बेलाव दंलै नोंथां इसिनियाव। आगरान्दै। उनाव थांनायासो बाजागोन नङालै नों आवलायलांनानै। बेलाव दं, बिराद बेलाव दंमोन। ओमफ्राय बिराद गिदिर गिदिर ना मोनोमोन, माने बोनबानो मोनोमोन ना। जों बिराद ना बोनोमोन आरो। ओमफ्राय बेफोर लामाया मोजां जाबोदों बियो मोनसे समाव। बेनिफ्राय गेजेर ससेयाव ओरैजाय सिमेन्ट दैमाया बैथिं माथावरि बायस'नानै फुरा बे फोथारखौ माने माबा खालामजोबदों आरो, सेस धंस' खालामजोबदों। बेनिफ्राय जायनि जाहोनाव माने बियो दा नैदि अबेबा एसे एनै हाखर बायदिसिनाबो जाबाय। खिन्थु बिराद माइ जायोमोन, दाबो बिराद माइ जायो। दा नैबे खासि हाग्रा जाबाय, खासि हाग्रा बिदि गैयामोन। जेनेबा बैफोर नुहुरनायखौ फुरा नोलोबारिमोन आरो, ओरैजायबो नोलोमोन। ओमफ्राय दा बेवहाय माने आदा सासे थायो, बेवहाय न'खरसेल' थायो। बेनिफ्राय बै मोनसे औवा बारियावनोमोन आरो जोंहानि न'आ। ओमफ्राय जों बेयावनो खारदावला खारदावलि बिराद गेलेनाय जोङो। ओमफ्राय बै गोथैबारि नोलोआ दाबो एसे दंबावो। बै नै नोलोआ, बिदि नोलो बिराद बाननो मोनोमोन जोङो। माने नोलोआव ओरैबायदि रोजा जायो, एसे गिदिर गिदिर नोलो जायोमोन। ओमफ्राय नोलो गोरान गोरानखौ दाननानै बाननानै लाबोयोमोन आरो जों उन्दै। ओमफ्राय ना बिराद, धेमाजि जिल्लायाव जे ना बिराद मोनो होनोमोन ना, जोंनि बे जायगायावनो मोनोमोन आरो नाया। अयथासार ना मोनोमोन। बैयाव दैसा मोनसे दंमोनलै, बे दैसाया गैला। दै मोनसे दंमोन। मिथिबाय, बै गोथैबारि, गोथैबारिमोन। रायजोफोर, बे खालबारा गैयामोन। बेनिफ्राय बिदिनो नाला दंखायोमोन आरोखि। ओमफ्राय बे नालाजों ओरै थांनानै ओरैजाय जोंहानि बिथा, बे नालाजों थांबानो बैहायनो जोंहानि बिथामोन आरोखि। ओमफ्राय बेहायनो जों जोनोम जानायमोन आरो। ओमफ्राय जों मेसेङाव बे दै थाया, ओमफ्राय दैज्लाङाव दै थायो। बेजोंनो थांलाय फैलाय खालामो जोङो। बेनिफ्राय खेथि फोथाराबो ओरैजायमोन आरोखि बावनो। ओमफ्राय जोंहानि खेथि फोथारा बैयावबोमोन मोनसे, नैबे हाग्रा नुनाया, बे हाग्रा नुनाया, बे हाग्रा नुनायखौ हाग्रा बारनायनिफ्रायनो, बै हाग्रानिफ्रायनो आरो, बेनिफ्रायनो एकदम बैसिमखामोन बे हाया आरोखि। सिगां जोंहानि बिराद माइ जायोमोन माने। बेनिफ्राय बेजों मोसौ लांलाय लाबोलाय। ओमफ्राय नैबे गोथैबारि, बेयावनो जों ग्रोम ग्रोम रायजो जायोमोन आरोखि। ओमफ्राय दैज्लांबाथाय बिराद बे जायगाया साफा माने फुरजोबोमोन, गुफुर दैजों जाजोबोमोन। देग्लायथ' अखायानो गैया। अखाबो गैया दा, दै बिदि दै जाला, गोदोनि बायदि दै जाला आरो। माने नोलो बिराद दंमोन नालाय, नोलोफोरखौ दानफायजोब्बाय। दा दानफायजोब्बाय नालाय, माने नोलोफोर गैला नालाय, ओंखायनो दैया माने स्र' थाङो आरोखि। दा बिदि माइ जाला, बिराद समायना जायगा जाबायमोन बियो। बेनिफ्राय गेजेर ससेयाव सिमेन्ट दैमाया एसे बुखारनानै माने बेवहाय दै लोमफैनानै एसे गाज्रि खालामदोंमोन आरोखि। दा बेनो आंनि जोनोम जायगा, लामाया बेनोमोन औवा सिंजों थांनाय। बेनिफ्राय दा बेयाव थांनोबो सिदोबसो जागोन दैया। ओमफ्राय लामाया कालभार दङ, ओमफ्राय माथो लामायानो गैया हनै। खालबारा गैयामोन। दैसो दङ दं। खालबारा गैयामोन। ओमफ्राय नाव दंबावो दाबो, बिदि नाव। ओमफ्राय जों दा दै जानायखाय जों थांथ'ला आरो। खाथियावनो आदा सासे दं, बे आदा सासेनाव थांनानै जुदि थांनो हायोबा आदानिफ्राय जों थांसिगोन आरो। दै, जाबाय। बिदि हाखर गैयामोन इयाव। बे बिराद मोजां प्लेन जायगामोन आरोना। समान जायगामोन, ओमफ्राय बिराद माइ जायोमोन। बेनिफ्राय नाखौ नैथिं नैनिफ्राय सारनो थाङोमोन। बिनिफ्राय सारनो थांनानै एकदम नायाथ' ओरैबायदि मोनखायोमोन, माने बिराद ना, माने नोङो खनसे जे सारगासेयाव माने जेया बुंबोखायोमोन आरो, बेबायदि ना मोनोमोन। दा खिन्थु बिदि ना मोनला, ना मोननो नागिरला दा। अब्लाबो दा बे खिसुमान जायगाफ्राव मोनो आरो, बे नालाफ्राव बेफोरावनो मोनलाबायोमोन। सिगांथ' नाफ्रा ओरैबायदि ना थालाबायोमोन, बेफोरावनो जेराव मेरावनो ना मोनलाबायोमोन आरो दा बिदि मोनला, माने नाया गोमाजोब्बाय। बेफोर नैबेनोमोन, बे औवा नुदोना, बेनोमोन आरो जोंहानि बिथा। बेनिफ्राय बेयावनो न'बो दंमोन। ओमफ्राय बै औवासुं खनायाव खियोमोन जों उन्दै उन्दैबा। खिनो ओंखारबाथाय, जाखांबाथाय खारलाङोमोन आरो। ओमफ्राय ओरैजाय बिराद नोङो माइयाथ' बिराद जाखायो नालाय, नाराबारि बिदिनो, ओमफ्राय बेयावनोमोन आरो, बेनिफ्रायनो खारलांदों आरो जोंहा दा। बेनिफ्राय जोंहानि आदा मोनहानि ओरैजाय माइ गायगासिनो, बै फालोसेया, बै फालोसेयाव जों दा थांगासिनो आरो माइ गायनायखौ नायनो। रायजोफोर, बिराद देन्जार माने, फै। थांनांसिगोन आरो बिदिनो बायदिया। बै अलसिया बिबाजै सानैसो दं आरो बिहामजो सासे बिराद मावथि दंथारो। बिहामजोआ मावथिथार, बै बिबाजै सासे दं, बेवाइ सासे दं, अलसिया गोजाथार, जाथारा माने। बिदिबालाय मा जानोसै? बै फाख्रा गाननाया जाथारा। आयु, आंखौसो। जाथारा। ओमफ्राय बै बेवाइ सासे दं, माबा खफ्रि लालाय साथा लालायलायनाय खर'आव, ओइ जाथारा इबो। आरो बै गुफुर लानायावलाय बिहामजोआ मोजां गायथारो, जोंहा बिहामजो गोदान, बे बिहामजो गोदान। नै ओरैजाय आदा थख्ला, नै ओरैजाय बे आदा थख्ला, इयो बिराद देन्जार। नै ओरैजाय बिबाजैफोर दङ, बिराद देन्जारसो माने। मावख्रुबग्रा।